खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांआव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सा बरमायाव खुंगासेथि मिस्टार मिस किड्स बरमा 2019 खुंदों दतमा थुलुंगाफुरियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 63थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों क'क्राझार साइन्स कलेजनि नोब्लाङाव आंबो चौकीदार हाबाफारि खुंफुंदों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव बाक्सा बरमायाव खुंगासेथि मिस्टार मिस किड्स बरमा 2019 खुंदों बरमा ओनसोलनि जाखांफुनाय लाइमोन मुन देउरि बिथाङा बे फेशन श'खौ खुंनाय जायो थांनाय 31 मार्च खालाराव बरमा हिनजावसा गोजौ फरायसालिनि नोब्लाङाव बे बादायलायनायनि ग्रेन्ड फिनालेआ जोबनानै थाङो मुन देउरि बिथाङा जोंनि खौरांगिरिफोरनि सिगाङाव फेशन श'आ मा बेनि बागै बेबायदियै बुंथिया खुलुमबाय आं फार्स्ट टाइमनि कारणे बरमा बाक्सायाव मिस्टार मिस एन्ड किड्स बरमा बिग फेशन श' पार्टिनो लादो फार्स्ट टाइम माने फेशनखौ बहुतानो बुजि मोना इनि फेशना मा इखौ खिन्थिनो लादो फेशना जे बहुतानो भाबियो फेशना ड्रेस गानना थाबायनायखौनो भाबियो बे नङा बहुत सिखायनो लागा थायो बेयाव निजेनि परिचय मारै होनांगौ गोदो गोदो हटेलाव थांबा मारै जानांगौ इन्टारभिउ होनो थांबा मारै थानांगौ बेफोरखौ सब सिखायनाय जायो बेयाव आरो सबबो फैनो हागौ बिथां देउरिया बे फेशन श'खौ खुंनायनि गुबै थांखिखौ एरैबादि बुंथिया आसलते आङो बरमा बाक्साखौ प्रम'ट खालामनो लादो बरमा बाक्साखौ बहुतानो सिनाया आरो इनि मानसिफोरा फेशन माने बहुतानो बुजि मोना इनि थाखाय आं फेशनखौ खिथिनो लादो खुंजानाय बे फेशन श'आव गुबुन गुबुन जायगानिफ्राय बाहागो लानो फैयो बेनि सोमोन्दै बिथांनि बिबुंथिया ओरैबादि बाहागो लाफैदों गवालपारा साइडनिफ्राय फैदों मसलपुर निकासि बङाइगाव गुवाहाटी असमनि बिभिन्न ठाइनिफ्राय फैदों बादायलायनायाव प्राइज मानिया मा रोखोम बिथाङा बेबायदिहाय बुंथिया जोंनि बे श'निफ्राय सेकेन्ड रानार्स आप फार्स्ट रानार्स आप उइनारखौ डाइरेक्ट एन्ट्रि होनाय जागोन आरो उइनार प्राइज दङ 15,000 मिस्टार मिस आरो 20 जन सिख्ला जोंनि इनिफ्राय श'निफ्राय बासिना लांगोन इन्टारनेशनेल श'आव फेशन श'नि सोमोन्दै बिथां मन्दुरिनि रोंमोन्दांथिया ओरैबादि आङो फार्स्ट टाइम 2016 निफ्राय मडेल्स मोन आं सासे मडेल्सनि उनाव आङो नलबारियाव फेशन फेस मोननि नामनि मोनसे श' आं ग्रुमार माने जाय मडेल्सखौ सिखायो बेफोरखौ ग्रुमार बुङो बेनिफ्राय आङो बर'मायाव फार्स्ट टाइम माने जाफुंलाङाखै फार्स्ट टाइम बर'मायाव श'खौ पार्टिनो लादो मन्देउरि बिथांनि बिमा बिफाजों जोंनि खौरांगिरिया दानदिसे सोंथि सोंनायाव बेबायदि बुङो मन्देउरिनि बिमाया आं जोबोद मोजां मोनदों मानो होनबा दानिया जोंनि हारिनि मानसियाथ' बहुत माबाना दोङो ना एसेबां आवगायलाङाखै इनिखायनो जों बिमा बिफा जानानै बहुत बेखौ हेल्प खालामदो आरो आगुवाय थांनो सिगाङाव थांनो खालाय नाजादो बिथां देउरिनि बिफानि बुंनाया एरैबादि बरमा एरियायाव बाक्सा एरियायाव कुनु बोसोर बेफोरबायदि फेशन श' जायाखैमोन आंनि फिसाज्ला मुन देउरिया जि लाबोदो इनिखाय आं बहुत मोजां मोनदों आरो नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दतमा थुलुंगाफुरियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 63थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा थुलुंगाफुरियाव रबिबार फुंनि 8 रिंगानिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 63थि जोनोम सानखौ मिरु एबसुनि आफादगिरि प्रमद बर'नि फिरफिला उरायग्लां होनायजों हाबाफारिया जागायजेनो गेदेमा बिथांमोनहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंख्लं खाम्फायाव बिथां ब्रह्मनि जिउमाखौ थार गोसोजों अनसायनानै फारियै बिबार बावो बे मेलाव ओनसोलनि रायजो राजा गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे माखासे मेलेमजिबि बिथांमोना नुजाथियो होननानै मिथिनो मोननाय जादों खुंजानाय मेला मेहेरगोनाङै जालांनो जुरिजेननो लानायावनो गाज्रि बोथोरनि जोहै थामहिनबा सेमब्रेनाय बार अखा फैनायनि जाहोनाव मेलखौ खुंफुंनो हायाखैसै होनना मिथिनो मोननाय जादों मिरु एबसुनि गाहाय आफादगिरि प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगामोगि जानाय समाव फोरमायोदि भारत हादरनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय एबसुनि मावखुलियाव गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 63थि गोथार जोनोम सानखौ फालिनाय जादों बर' हारिनि जेंनानि सायाव नोजोर होनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्पिरिट एन्ड एसपिरेशन बायदियै बर' हारिखौ बुहुमाव मैखोम हारि महरै गायसनो खामानि मावलांगोन होननानै बिथाङा बुंथिया आरो निखिल बर' छात्र सन्थार संविधाনৰ এটা দফা আছে যেতিয়া প্ৰয়োজন হয় নিখিল बर' छात्र सन्थाय डाइरेक्ट बा इनडाइरेक्ट राजनीतिक ক্ষেত্ৰতো नामिब पारे आरो लोगोसे हारसा बर' बासिया जासे दावगालांनायनि लामायावबो जयैनो हाबाफारिफोरखौ मावलांबाय थागोन होननानै बिथाङा बुंथिया लोगोसे फैगौ 23 एप्रिलाव जानो गोनां 17थि लोकसभा बिसायख'थि 5 नं क'क्राझार बियाबनि UPPLनि बिजाथि मानगोनां इउजे ब्रह्म बिथाङाबो खौरांगिरिफोरजों मोगामोगि जानायाव फोरमायोदि आलादा बड'लेण्ड सोरजिनो आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय बिथाङा एबसु आफाद दानानै सोमावसारबोदोंमोन आरो बिदिनो BLTफोराबो आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनो लानानै आखायाव अस्त्र दैनानै सोमावसारबोदोंमोन नाथाय सरकारनि गाहाय एबा गोदो बर' हारिनि हिसाबै थांना थानो थाखाय
आलादा बड'लेण्ड दाबिखौ मोनफुंनो नाजानाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बड'लेण्ड समस्यानि सायाव नायबिजिरनायखौ नुनो मोनाखै होननानै बिथाङा बुंथिबावो। क'क्राझारनिफ्राय बिन'जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार साइन्स कलेजनि नब्लाङाव आंबो चकिदार हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय साइन्स कलेजनि नब्लाङाव आंबो चकिदार हाबाफारिखौ रबिबारनि मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय क'क्राझार जिल्ला बिजेपि राजखान्थि दोलोनि बानजायनायाव नरेन्द्र मदिया सासे चकिदार बिमुं लानायनि सायाव आरो सासे चकिदारा माबायदि गावनि बिबानखौ रुजुनानै लायो, बिथांनि दायित्वआ मा बेखौ लाइभ टेलिकास्टनि गेजेरजों फोरमायहरदों। थांनाय समफोराव फुलुमायाव CRPF जवानफोरनि सायाव जालांनाय जाथायनि सायाव पाकिस्तानखौ गोबारै गोहोम खोख्लैनायनि सायाव सावरायो आरो जनसाधारणफोरा गिबि मन्थ्रिनि गोबारै फिननाय होनायनि थाखाय बाख्नाय नुथायखौ लाइभ टेलिकास्टनि गेजेरजों नुनो मोनो। रबिबार मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय साइन्स कलेजनि नब्लाङावबो सासे चकिदार हाबाफारि सामलायजानाय बादिनो भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोआवबो बे हाबाफारिया खुंजादों। लोगोसे गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय भारतनि गिबि मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनिसिम सोंथि खालामहरनाय समाव मदि बिथाङा बेले बेजे गैयाजासे फिननाय होनायखौ लाइभ टेलिकास्टनि गेजेरजों नुनो मोननाय जायो। बे मेलाव आसामनि केबिनेट मन्थ्रि चन्दन महन पाटवारी बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाथि आरो बेजों लोगोसे माननि आलासि महरै स्टेट बिजेपि राजखान्थि दोलोनि लेङाइ आफादगिरि बिजय गुप्ताया नुजाथिफैयो। बे मेलाव क'क्राझार ओनसोलनि माखासे बिजेपि राजखान्थि दोलोखौ मोजां मोनग्रा सोद्रोमाफोरनि नुजाथिफैनाया मेला मेहेरगोनाङै खुंफुंजायो। आसामनि केबिनेट मन्थ्रि चन्द्र महन पाटवारी बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फोरमायोदि सा-सानजा ओनसोलाव जेसेबां हायो एसेबां आवग्रिनो नाजागोन आरो ऐलान सोरखारा गासै 10टा समस्तिखौ आवग्रिनानै देरहासारनो हागोन होननानै फोरमायथियो। लोगोसे 5 नं लकसभा बिसायख'थि क'क्राझार बियाबनि BPFनि बिजाथि श्रीमती प्रमिला रानी ब्रह्मखौ देरहासारगोन होननानै बिथाङा बुंथियो। बेनि अनगायैबो बिथाङा फिन खेबसेबाव नरेन्द्र मदियानो गिबि मन्थ्रि जाबावगोन होननानै चन्द्र महन पाटवारी बिथाङा बुंबावो। क'क्राझारनिफ्राय बिन'जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां।